हाग्रामा महिलारिया दिनै जे फेमिलि पलिटिक्सखौ जायगा होदों बर'आव मोनसे जुदि जारिमिन लिरोबा बर'नि पलिटिक्सआव फेमिलि पलिटिक्सखौ नेपटिज्मखौ न'खरनि मानसिखौ जायगा होजेनग्रा जातियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्लाबो एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि हिनजाव जानायनि थाखायनो एमएलए खालामनो नागिरग्रा सुबुं होननानै बुङोब्ला गाद्दार 2 नम्बरनि हाग्रामा महिलारि बिथाङानो सेवलि महिलारि बिथाङा मा एसेबां गिदिर सर्स दङ जाय सर्सनि बोलाव बिथाङा 32 खान गारिनि मालिक 35 खान 37 खान एकाउन्ट दङ ओरैनो नर्मेल मानसिबा गांसे गांनै एकाउन्ट थाजायो बे मानसियाथ' एमएलए मिनिस्टार जायाब्लाबो रायजोखौ हेल्प खालामनो हानाय सेवा खालामनो हानाय मोनसे परिबेस दङ गावनि गोसो बायदि बिपिएफखौ सालायगासिनो दङ बेवहाय कुनु एक्स बिएलटि बा सिगांनि जायफोर बिथांनि संग्रामि दैदेनगिरि नेताफोर दंमोन बिथांमोनखौ बिथाङा बेसेन होआखै बिपिएफनि जिफोर पुराना निष्ठाबान कर्मि दंमोन बिथांमोनखौ बिथाङा जोगारनानै गावनि गोसो बायदि डिसिसन लादों हाग्रामा महिलारिया गले गले बुंदोंमोन आरो बिथांमोना मसलपुराव गावसोरनि जा बिपिएफनि सिडब्लिउसिनि मिटिं दंमोन बेवहायबो बिथांमोना स्पष्ट भाबै डिसिसन लादोंमोन जि बाहेरानि मानसिखौ आउट अफ बिटिआरनि मानसिखौ बिथांमोना बिजाथि बा केन्डिडेटसाराव डिक्लेयार खालामा होननानै जों नुबाय जे बावखुंग्रियाव बिथांमोना बङाइगावनि सासे सेंग्राखौ केन्डिडेट होदों लोगो लोगो गावसोरनो बानायनाय डिसिसनखौ गावसोर लानाय रिजलिउसनखौ बिथांमोना गावसोरनो भायलेसन खालामबाय माने हाग्रामा महिलारिया जि गोसो बेखौनो खालामगासिनो दङ बावखुंग्रियावबो गोबां गावसोरनि निष्ठाबान कर्मि दङमोन नाथाय बिथांमोनखौ नासयनानै हाग्रामा महिलारिया थाखा फैसानि अंकआव गावखौ माने मोर पावारफुल आरो गावनि जा सम्पति बेखौ बारायनायनि खाथिराव गावसोरनि मानसिफोरखौ जोगारनानै एक पक्ष भाबै बिथाङा डिसिसन लाबाय बावखुंग्रिनि उनाव जों नायनो हायो क'क्राझार कनस्टिटुएन्सियाव बिथाङा गावनि गोसो बायदि बड'फाजों लोगोसे समान समान संग्राम खालामनाय बै समनि गोगोम दैदेनगिरि दानिबो दैदेनगिरि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ नासयनानै एकमात्र गावनि बिसि जानायनि थाखाय सेवलि महिलारि बिथांजोखौ क'क्राझार समस्तियाव बिथाङा केन्डिडेट होननानै डिक्लेयार खालामबाय बेयाव जों मा नुदों बेयाव जों नुदों जे बिथाङा कुनु बै समनि संग्रामखौ बै समाव जायफोरा बिथांजों लोगोसे बा बड'फाजों लोगोसे संग्रामाव बाहागो लादोंमोन बिथांमोनखौ कुनु रेसपन्स आरो रेसपेक्ट होनाय जायाखै खमसे खम प्रमिला रानी ब्रह्म बिथांखौ जुदि होआब्लाबो गावनिनो सोरबा एक्स बिएलटि सासेखौ बिथाङा केन्डिडेट होनो हायोमोन बेखौ बिथाङा खालामासै गावनि बिसि जाबानो जाय मानसिया कुनु आन्दलनाव बड'लेण्ड आन्दलनानो जा बर'नि मोनबो सोमावसारनायाव कन्ट्रिबिउसन गैया सेक्रिफाइस गैया बे मानसिखौ बे आइजोखौ माबे मोनसे भित्तियाव माखौ बेसिस खालामनानै माखौ बेस खालामनानै बिथाङा केन्डिडेट होखो दिनैसिमबो खिन्थु स्पष्ट खालामाखै साननैसो सिगाङाव बुंबाय जे नायबाय था आं गावनि बिसिखौ केन्डिडेट होआ नाथाय बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै गावनि बिसिखौ दिनै इस्टाब्लिश खालामनायावसो सानगासिनो दङ माने बिथाङा हिनजावनि सिङाव सोलियो बेखौ रायजो राजा बिथांमोना दिनै बुजिना लानांगोन नामा ना बिथाङा डाइरेक्टनो संग्राम खालामनाय मानसिफोरखौ फारसेनिफ्राय खोमोरलांनो थाखाय एसिमिलेट खालामनो थाखाय नाजागासिनो दङ नामा साननो गोनां बाथ्रा सेवलि महिलारि बिथाङा मा एसेबां गिदिर सर्स दङ जाय सर्सनि बोलाव बिथाङा 32 खान गारिनि मालिक 35 खान 37 खान एकाउन्ट दङ ओरैनो नर्मेल मानसिबा गांसे गांनै एकाउन्ट थाजायो बे मानसियाथ' एमएलए मिनिस्टार जायाब्लाबो रायजोखौ हेल्प खालामनो हानाय सेवा खालामनो हानाय मोनसे परिबेस दङ हाग्रामा महिलारिया दिनै जे फेमिलि पलिटिक्सखौ जायगा होदों बर'आव मोनसे जुदि जारिमिन लिरोबा बर'नि पलिटिक्सआव फेमिलि पलिटिक्सखौ नेपटिज्मखौ न'खरनि मानसिखौ जायगा होजेनग्रा जातियाव जेबो कन्ट्रिबिउसन गैयाब्लाबो एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि हिनजाव जानायनि थाखायनो एमएलए खालामनो नागिरग्रा सुबुं होननानै बुङोब्ला गाद्दार 2 नम्बरनि हाग्रामा महिलारि बिथाङानो मानो 2 नम्बरनि होनना बुंदों बिथाङा बुंदोंमोन 3 मासनि गेजेराव हानि पट्टा होगोन होननानै सोर बर' फिसाफोरनो बिथाङा हानि पट्टा होखो लाइमोनफोरनो 100 कौटिनि बाथ्रा बुंदोंमोन बिथाङा बोरै 100 कौटिया माथ्र 2 लाख होनायखौ बिथांमोना 1.5 लाख
बिथांमोना बख'नानै लाफिनबाय गावसोरनि बिपिएफनि मानसियानो ससियेल साइटआव लिरगासिनो दङ प्रुफना गोबांखौ बुंहर रायजो राजाया अपेनलि नुदों कल रेकर्डिं भाइरेल जादों गावसोरनिनो मानसि बिपिएफनिनो नेता कर्मी 2 लाखखौ सानैसो मानसिनो होबाय जायफोरा भिसिडिसि चेयारमेननि न'खरनि मानसि गावसोरनि बिहामजो फिसाला अब्ला जायफोरा बिपिएफखौ सरकार लाबोनो थाखाय थैथां खस्थ' खालामदोंमोन जाय लाइमोनफोरखौ बिथांमोना सान हर बिपिएफनि जानानै केम्पेइन खालामनो बाहायदोंमोन बिथांमोननि अबस्थाया मा जागोन मानो लाइमोनफोरखौ थगायखो 100 कोटिनि बाजेटखौथ' जों नुवासै बिथांमोना जिफोर सेकखौ होदों दिनै सेकआबो माने बेसलेस जाबाय सेकफोरा बाउन्स जादों इलेक्सननि उनाव जागोन होनना बिथांमोना थगायगासिनो दङ दिनै बर' हारिखौ धंस' खालामनो थाखाय गुबुन हारिनि खाथियाव थांनानै एसटि लागेना मातृपट्टा नांगोन होननानै बिथाङा दिनै जातिखौ दाम दर खालामनो नागिरदों दिनै हारिखौ फानबाय बिथाङा दिनै एसटि बेपारि बिथाङा आरो जों दुखु मोनदों खमसे खम बिथाङा रान्दि हिनजावफोरनि जायफोरा हौवा थै जानाय बिथांमोननि अरुनदयखौ दानना होनो नाङामोन बेखायनो जोङो स्पष्ट बुंदों रायजोफ्राबो बुंदों बिपिएफ माने आसुनि दानग्रा सुबिदा दानग्रा सरकार होननानै बिपिएफआ दिनै रान्दि हिनजावफोरनि साव नांगोन जाय मानसिफोरा बेसारा हौवा थै जाबाय बिथांमोननि एसे एनै सरकारनि साहायज हेल्प मोननायखौ बिथाङा डाइरेक्टलि दाननानै होदों डाइरेक्ट दानदों बिथांमोनखौ नासयदों दिनै बे आइजोफोरनि सावा हाग्रामा महिला बिथांनो नांगोन आरो नैबे एमएलए इलेक्सनावनो नांगोन दिनै जातिया फारसेनिफ्राय खहा खालामदों दिनै बर' जातिया मोजांनो गुसु मेलेमजों साननायनि मोनसे परिबेस फैदों जातिनि पलिटिक्सआ जातिया सोरजों रैखा जागोन हाग्रामा महिलारि बिथांजों ना मानाव गेदेर प्रमद बर' बिथांजों बेखौ नायनायनि बेखौ सुना नायनायनि बेखौ बिजिरना नायनायनि बिनि तारिखआव सम फैबाय बेखौ नायनायनि सम जाबाय दिनै जों गोबां नुदों इलेक्सननि सिगांबा बिथांमोननि बिपिएफनि साफा सानै दैदेनगिरि जाय मानसिफ्रा अत्यन्त केलेंकारि दङ सोरबा कास्टम बसुमतारी हिन्जावनि केलेंकारि गोनां मानसि जायनि थाखाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एक्सपेल जादों सोरबानो प्रह्लाद ब्रह्म जाय मानसिया जुवानि फैसा लानानै एबसुनिफ्राय एक्सपेल जादों बेबायदि मानसिफोरजों जोङो नेतृत्व होजाबाय थागोन नामा बिटिआरनि लाइमोनफ्रा बिथांमोनजों नेतृत्व होजाबाय थागोन नामा प्रह्लाद ब्रह्मआथ' गावनो गावनि पार्टियावनो खैबारबा एक्सपेल जाबाय बेबायदि मानसिया दिनैनि तारिखआव बिटिआरनि लाइमोनफोरखौ नेतृत्व होनो थांगासिनो दङ नामा बिक्रम दैमारिया मानो स्पष्ट होआखै जाय हिनजावसाजों लेनदेन जानानै मेसेज ओंखारदों बे मेसेजआ बेसेबां सैथो बै हिनजावसाया सोरदोबा हाबा जानो गोनांमोन बे बाथ्राखौ बिथाङा मानो स्पष्ट होआखै दिनैनि तारिखआव बे हिनजावसानि केरियारा मा जानानै दङ बे हिनजावसानि केरियारखौ नस्थ' खालामनो सोर सोरखौ पारमिसन होखो बेफोरबायदि बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोना नायगासिनो दङ दिनै समाजारि बिजोङाव गासैबो बाथ्राखौ रायजो राजा बिथांमोना नुदों दिनै 125 एमेन्डमेन्टनि बाथ्राखौ मानो गिदों बिपिएफआ मानोबा जादों 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बर' जातिया गोख्रों जागोन बर' हारिया गोख्रों जागोन बिपिएफआ मानोबा जादों 60टा समस्ति जानायखौ बिपिएफआ मानोबा जादों भिसिडिसि इलेक्सन जानायखौ बिपिएफआ मानोबा जादों बिथांमोना गिदों दिनै मानसिफोरा गोरों जायोब्ला बिटिआरआ मर अट'नमि मर पावारफुल जायोब्ला फाइनेन्सियेलि जुदि ग्रान्ट मोनोब्ला बेयाव बिपिएफआ मा लस दङ बेखौ बिथांमोना मानो गिबाय थादों माने बिथांमोना डाइरेक्टलि इनडाइरेक्टलि बर' जातिखौ मोनसे गेरेमसा हारि बड'फाया जायखौ सिमां नुदोंमोन मास्टार रेस बड' ससाइटिनि सिमां नुदोंमोन बेखौ माब्लाबाबो बिपिएफआ जानो होआ होननानै बिथांमोना सिरिसि खोमा थांखि लादों खोमा जों नुदों जाय समाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि समाव बड'लेण्ड आन्दलना जादोंमोन बै समावबा हाग्रामा महिलारिया इथिकिं खालामना बुंदोंमोन दिल्लीयाव लेंहरनानै लाल साहा लोंहो हरगोन होननानै जातिनि आन्दलनखौ नासयग्रा हाग्रामा महिलारि फैनायनि उनाव बर' मानसिया दिनै गाफ्ले गाफ्ले बुथार जाबाय कारिगावआव दिनै मानो सिरि सिरि बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्रा बाथ्राफोरखौ नुदों नोजोर होदों दिनै इउनिभार्सिटिनि सेंग्रा सिख्लाफ्रा मानो रागा जोंनो गोनां जादों एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांनि डिक्टेटरशिपनि थाखाय बिथाङा दिनै हारिखौ गावनि पलिटिक्सनि थाखाय दाम दर खालामगासिनो दङ बेखौ फरायसाफोरा इउनिभार्सिटिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोना बुजि मोनदों जायनि थाखाय बिथांमोना सोमावसारनो गोनां बायद' जादों आरो गोबां घटना दिनै मुवा बेसादफोरा दिनै बेसेना बांगासिनो दङ सानफ्रोमबो बांगासिनो दङ मानो सिन्डिकेट राज सोलायनायनि थाखाय बिथांमोना सोरबा सोरबा पावारनि मानसिफ्रा सोरबा गोदान मिनिस्टारफ्रा बिथांमोना मा खालामदों श्रीरामपुरनि सेक गेटआव बिथांमोना थाखा फैसा लाखिनानै